गसाइगाव श्रीरामपुराव आयेन बेरेखायै रां दाबिग्रा सा 9 सोद्रोमाखौ हमनो हादों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आसाम सोनाब बंग सिमानि श्रीरामपुराव मैया सिमालटापु पुलिसनि सिग्रोमनायाव सिमालटापु ओनसोलाव आयेन बेरेखायै रां दाबिग्रा सा 9 सुबुंखौ हमनो हादों। आसाम बंग सिमानि सिमालटापु पुलिस आउटपोस्टनि बिबानगिरि सन्जय रायनि दैदेननाय मोनसे पुलिसनि हानजाया सेबनायाव मैया श्रीरामपुरनि 31 नं राजा लामायाव गुबुन गुबुन मटर गारिनिफ्राय आयेन बेरेखायै रां खांग्रा एबा रां दाबिग्रा सा 9 सोद्रोमाखौ खानो हायो। आयेन बेरेखायै रां दाबिग्रा दुथांफोरखौ गसाइगाव महकुमानि गुबुन गुबुन गामिनि थागिबि होननानै मोनथिनो मोननाय जादों। हमजानाय सुबुंफोरनि मुंफोरा जाबाय निरन्जित बसुमतारी, मनज शाह, सन्जय सरकार, आबुसामा मण्डल, आर्टार हुसेन, धनराज बसुमतारी, आबु बाकार सिद्दिकी, मफिजुल इस्लाम आरो आब्दुल मालिक होननानै मोनथिनो मोननाय जादों।